गुमा बियाबाव गुमायाव बीजेपीआ गासै भट मोननो हादों 2249 सेकेंड राउंड सुबाइजारनि जे सेकेंड राउंडनि फिथाइ बेयाव यूपीपीएलआ मोननो हादों 5117 सुबाइजार यूपीपीएल बीपीएफआ मोननो हादों 6623 बीपीएफआ 6623 6623 बीपीएफ बीजेपीआ मोननो हादों 2991 सुबाइजाराव बीपीएफआ बांसिन लिडिं लागासिनो दङ बांसिन भट मोननो थांगासिनो दङ बीपीएफ दोलोआ सुबाइजाराव बीपीएफ दोलोआ गासै मोननो हादों सुबाइजाराव 6623 6623 दतमायाव सेकेंड राउंडआव बीपीएफआ मोननो हादों 2245 यूपीपीएलआ मोननो हादों 2884 बीजेपीआ मोननो हादों 3755 दतमायाव बीजेपीआ लिडिं लागासिनो दङ सेकेंड राउंडआव 871 भटआव दावखोगासिनो दङ दतमायाव बीजेपी दोलोआ दाना फैगोन दारांगाजुलियाव 6 यूपीपीएलआ मोनदों 6539 बीजेपीआ बीजेपीआ मोनदों 6126 बीपीएफआ मोनदों 4812 बेवहाय दारांगाजुलियाव नैबे समाव यूपीपीएलआ लिड लागासिनो दङ यूपीपीएलआ दावखोगासिनो दङ दारांगाजुलियाव यूपीपीएलआ गासै मोननो हादों 6539 6539 बीजेपीआ मोनदों 6126 बीपीएफआ मोननो हादों 48012 बे जाबाय सेकेंड राउंडनि दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव सोर बांसिन